Ơi, bà chị ạ. Đừng vốt ba này là cái gì mà ba này đó. Này cô, vì thằng ạ, head, mystery. Này guys, moon. हेलो लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथां गांनि सनजित गयारि यूट्यूब चैनेलाव गासैखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर जों बहा थांनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ ए टु जेड जोबजासिम नायलांबाय थाबानो अब्ला नोंथांमोना गासैखौबो मिथिनो हागोन आरोना लोगोफोर। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। बे आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंना नै सटादन दं आरोना। Oi, नमस्कार नै माजबाद थांनो नागिरदों जों माजबाद बेरायनोसैलाय दिनै बोरै जायो नायलांदो ब्लगखौ होखाबाय थागोन मोजाङैनो जागोन ब्लगआ जोंना माने ट्रेन फैथ'वाखै नेगासिनो आरोना थाबायदों लोगोफोर नै जाबाय उदालगुरि स्टेसन आरोना सोलायजोबथारबायलै गासिबो मोजां मोजां दंथारो लामाखै खोन्थाना हो नै नायनो हागोन लोगोफोर उदालगुरियाव फैयोबा ना एकदम माने जेनिबो सुबिदा मानो होनबा इखै लेफ्ट साइडखै खोन्था इथिंबो बेटारि गारि मोनो माने इथिं ओंखारबाबो बेटारि गारि मोनो आरो इथिंबो दङ बेटारिया सिगां थांबाबो खाबाय माथो खाबाय माला फ्रिटार लोगोफोर नै गाखोनोसै ट्रेनाव थांसै उथिं खालि जागोनबा बेसे गोबाव जाखोमोन फैगाखैयालै नै माजबादाव नै फैनो नागिरदों लोगोफोर नै नुदों सानाखै सानैसो नागिरदों नै रग'रो गलाङालै बिरलांबाथ' आंनिसो लस नै माने बेखौ हैनो थांगोन आरो ना साननि दायो 3000 दङ फैसाखौ ओमफ्राय ट्रेन गाखोया बेसे गोबाव जाखोलै जाबायलै 6 मास जाबायमोन आयु मोजां मोनलायथारदों दिनै गाखोनानै गलाङो सिगांनो अके बेखौ हैनांगौ लांगोन नैबो सानबावनो र' बिदि फैसाखौ दिनै मा जादों मिथिबाय फिसाजोआ एकदम फैसाखौनो खावजोबदों माला बबेनि फैसाखौ 11 बाजिया होदों भट बानायलागासिनो मा बानायदों लाया होनबाय दा नै दखान सफैबाय फुरि गुदुं जाना लाग्रोसै नै गारि घरा होलागासिनो फुरि नैलाय गांला गांथामनो पनिरखौ बबाव दोनहैखोथाय ओइथिं दोनहैबाय नोलै गरमनो नै गासिबो ना मागुर होनोसै दा मासे लकेल जानोसै नै दिनै बन्द' माने मावगोन ना जोंना नै बिनो खामानि मावगोना नैबेखौ दालायगोन आरोना सिमिट सरनै दंजोबखायो नै माने जाहैगोन आरो जों माबोरै मोनदों मानसिफोराव फैनानै मोजां मोनदों दा जाना लाग्रोसै आरोना फुरि गरम राइसमोन नोंसोर बिदि मोनजाफेरबाय गुदुंनो नै नुवाखै गुदुंदों सला फटराजों जानोसै जों दायो दा नुलांबाय थागोन आरो बेनो दखान आरोना दखाना बेनो नै जायगा लकेसनफोरखौ खोन्थानि लामानि मोखाङावनो उथुलनि दखाना गोदाव मोनजाथारसै लोगोफोरैहाय फैनो हागोन नै बेनो आरोना कलेज खाथि आरोना एखे कलेज ओरै थांबाय लामाबारि फुरा धोनस्रिघाट अरुणाचल मोनहैयो बेजों बे लामाया फुरा नैबे माबा अरां थांग्रा डाइरेक्टनो नैबे बास स्टेन्ड सोलायजोबथारबायलै गासिबो जायगायानो बार गोबाव जाबायमोन ना मासफोराव फैया बेनो आरो दखाना ना दखाननि नामा नायदो मा लिरदोंहाय जौगालु फास्ट फुडनो माने जौगायो आरो ना दखाना माने देरहासार अराय सम
जौगाल'नो ओइ माजा मिनि माबा जादों ओइ लोगोफोर माने जुरिजेनबाय खामानिखौ बिथाङा हेड मिस्ट्रि नै जाबाय माने मावगासिनो ना नै इखौनो दालायगोन आरो ना दै सै लुजोबखांबाय ओइनो जोंना हेड मिस्ट्रिया दै लोंग्रोदों दे लागाव नै माने दा नुदों आरो ना थांथामलै नै माइदि मोनदों मासराव फैनानै मावनो मोजांब्रा दालाय खामानिया मोजां ना लोगोफोर बे नांगौ नामा फैनांला जाबाय हा नै बिराद मल बानायखादों नै सिमेन्टखौ जोङो नै बरियानो एकदम नायलांबाय थाबानो जाबाय माने इखौ दालायगोन आरो ना नै इखौ दालायगोन आरो बारा गुवारबो नङा मथा मथि 10 फुट ओरै 10 फुट ओमफ्राय नै जानाय लोंनाय ओरै संगासिनो मा संगोनथाय नायलांबाय था लोगोफोर हाइब्रिद मागुर हाइब्रिद नङा लकेलसो गोरों मोनो लागायदो दे लागायदोब्रा बिलाइ बेखौनो लाबोदों आदुमफ्रा बिलाइखौ बारा साफा जानांगौ खुसियाब्रा इबो खुसिया बायदिसो बिलाइ आखायाव नांगोनलै जमा खालामब्रा guys moon mau ini kami Pak udah mau खामानिया जोब्बाय आरोना जोंना दायो जों ओंखाम जानोसै नै अमा बेदरजों बिलाइजों फाजा सजना आलु ना लाब्रा आरो ओमफ्राय ना मागुरखौबो फाजा आरोना बिदि थेब होनाय आरोना लोगोफोरनि दायो जों जाबाय आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय जों ओंखाम जागासिनो दं आरोना लोगोफोर एसे इन्जय खालामबाय आरोना दिनैनि दिनाव लोगोफोर गोबां खामानि मावनायजों लोगोसे बेनो जाबाय माजबाटनि साहा बागान आरो जायफोर बिथांमोना नुवाखै नोंथांमोननि थाखाय बे भिडिअ स्पेसियेलि जाबाय लोगोफोर जियानो जाया मानो दिनैनि ब्लगखौ आं बेखिनियाव दोनथ'नो सानबाय लोगोफोर दायो जों न'आव थांगासिनो दं आरोना जायफोर बिथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ आरो साबायखर बावहरनाय थाबाय आरो नेक्स्ट ब्लगाव नेक्स्ट भिडिअआव बयखौबो लोगो मोनगोन होननानै आं मिजिंथिबाय बेखिनियावनो आं दोनथ'नाय जाबाय थेंक इउ स' माच आरो बाय बाय लोगोफोर सी इउ एगेन